खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन जोबोद मोनसे इन्टारेस्टिं स्टोरी नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि मोजां मोजां स्टोरीनि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो लोगोसे भिडिअनि सिङाव लाइक बटनखौ खनसे क्लिक खालामना हो थ' दे होमबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामदोनोसै नखरसे मानसि जेराव बिमा बिफा आरो सासेल' फिसाला दंमोन आरो फिसालाखौ उन्दैनिफ्रायनो खोब अननानै बिसोर फेदेरनानै दा हाबानि जग्य जाबाय आरो बिमा बिफायाबो एसे बैसो जाबाय बिसोरो सानबाय मा जे फिसालाया मान देरबाय गतिके बिहामजो खासे नागिरनांसिगोन बिदि साननानै बिसोरो गामि खाथि खालाफोराव नागिरबाय गावसानि फिसालानि थाखाय बिहामजो खासे आरो बिदिनो नागिर सानसे समाव माने बिहामजो खासे नागिरना मोनबाय बिसा सब हाबानि दिन तारिख सब थिक थाक जाबाय आरो खोब धुमधामै बिसा बिहामजोखौ न'आव लानानै फैबाय बिदिनो मास मोनसेसो जाबाय मास मोनसेसो उनाव नखराव एसे फिसा फिसा माने नांलाय खमलाय स्टार्ट जाबाय बिसा बिहामजो आरो बिहाव बिखुनजोनि गेजेराव बिदिनो लासै लासै बे फिसा नांलायनाया खोब गेदेर माबा जालांनो हमबाय फिसा फिसा खोन्थायावनो बिखुनजोआ बिहामजोखौ जानला माला होनो बा माब्लाबा फिसा माबाफोरखौनो बिहामजोआ बिराद गेदेर खालामना दावराव दावसि खालामबाय बेखौ माने फिसालाया खोब अखान्थि मोनग्रा जाबाय न'आव आरो बिदिनो माने अखान्थिनि एकदम माबा जाजोब्बाय न'आव माने खान्थियानो गैला बिसा न'खराव जेब्लाबो दावराव दावसि नांलाय खमलाय बिदि जालांबाय थाबाय सानसेखालि बे बिहामजो आरो माने धैर्य हायासै जे आं आरो बै न'आव थाला नोंसोरो जि खालामो होननानै बै गावनि हौवाखौ खोन्थानानै जे आं न'आव थांनोसै आंखौ न'आव दोनना फै आरो नङाबा जों खानैबो माने बेलेग रुम भारा लानानै थागोन जोङो बेलेगाव नाथाय फिसालाया माने हौवाया बै खोन्थाखौ माने मानिना लायासै आरो लायैयाव बे हिन्जावा न'खौ गारनानै गावनि न'आव थांनायसै आरो गावनि न'आव थांनानै बिफाखौ होनैबाय ओरै थोरै बाथ्रा आरो बै हिन्जावनि बिफाया एसे माने मुलि सुलि बानायोमोन गामिफोराव सोरनोबा लोमजानाय माबानाय बरि मुलिफोर बा बिदिनो आयुर्वेदिक किसुमान मुलि बानायनो रोंगौमोन आरो बयबो अजा बोराय होनना मिथिगौ आरो बे मानसिखौ बिनिखायनो बै फिसाजोआबो गावनि बिफानाव बिदिनो बुंबाय जे बै बिहाव बिखुनजोखौ बुथारनो थाखाय आंनो मुलि बानायनानै हर आं इसोरनो ओंखामाव दौनानै बुथारगोन इसोरखौ होफानानै बिदि बुंनायाव बिफाया होनबाय जे मुलिखौथ' आं हरगोन नाथाय बे मुलिया लोगो खामानियाव होआ बियो खमसे खम माने 7-8 मास नांगोन बिसोरो थैनो थाखाय बे लासैसो खामानि होगोन आरो बै 7-8 मासनि गेजेराव नोङो मा खालामनांगोन नोंनि बिहाव बिखुनजोखौ खोब अननानै नोङो लाखि आरो खोब मिलायनानै था माबाफोर बुंबाबो नोङो नोंसा बिमा बुंनाय बायदि बा नोंसा आं बुंनाय बायदि बिदिनो सब खोन्थाखौनो मानि आरो खोब अन बिसोरो माब्लाबा गोरायो होनबाबो सिरि थानानै नोङो बिसोरखौ माने रायफिननाङा बा बिसोरजों उल्था नांलायफिननाङा मानोना नों जुदि नांलायबाय थानानै बिदि मुलि होना बुथारबाथाय गासैबो माने नोंनि सायाव सन्देह खालामगोन
आरो सन्देह खालामबाथाय नोङो पुलिस थानायाव थांनांगोन आरो लोगोसे आंबो थांनांगोन खारन पुलिसा फंनै सोबाना होबानो नोङो बुंगोन जे मुलिखौ बबेनिफ्राय लाबोदो सोंबाथाय नों आंनि नामखौसो खोन्थागोन गतिके नोंसानि न'खराबो धंख थांगोन आरो आंनि न'आबो धंख जाजोबगोन बिदि बुंनानै गंसे बथलाव दै बायदि बुस्थु बै फिसाजोनि आखायाव होनायसै आरो फिसाजोआ साननै सानथाम न'आव थानानै आरो सानसेखालि गिदिंना फैनायसै बिदिनो फिसाजोआ बिफा बुंनाय बायदिनो बिहाव बिखुनजोखौ खोब अननो हमबाय जोबोद अनबाय बिहाव बिखुनजोखौ आरो मुलिखौ सानफ्रोमबो एसे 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 होबाय थाबाय जेब्ला 6 माससो जायो जानायनि उनाव आसलते बेयो बिफा बुंनाय बायदिसो बिहाव बिखुनजोखौ अनबाय थादोंमोन नाथाय दा ओरैबायदि जालांदो गोसोआ जे बै एक्टिं खालामनायाव मब्लादि माने चेन्ज जालांदो बिनि गोसोआ जे बे आंनि बिहाव बिखुनजोआ इमान मोजां नाथाय आं बिसोरखौ मुलि दौनानै बुथारनो गिदोंमोन आंखौ इमान अनो इमान माबायो न'खराव माने दावराव दावसि गैया जालांबाय बिसा खोब मोजां परिबेक जालांबाय आरो खाथि खालानि मानसिफोराबो आसरित मोनबाय बिसालाय इमान नांलायबाय थायोमोन इमान माबालायबाय थायोमोन खें खें जाबाय थायोमोन मा जाखो दिनै इमान 6-7 मास जाबाय माने फिसाजो बिमा बिफा रखम मा रखम थायो बिसा बिहामजोजो इमान मिलायलायनानै बिदि बुंग्रा जालायबाय खाथि खालानि मानसिफोरा बिनि उनाव बे बिहामजोआ सानसेखालि हराव उन्दुनायाव खोब भाबिबाय थाबाय बेखौनो जे आंखौ इमान अनो आंनि बिहाव बिखुनजोआ नाथाय बिसोरो आरो मास मोनसेसो उनाव थैलांसिगोन आङो माखारैनो आंनि आफानि खाथियाव थांनानै बिसोरनि मुलिखौ माबोरै दानगार होनो हागोन बै मुलिखौ आङो बिना लाबोथारनांगोन नोङो आं इमान मोजां आइ आफाखौ माने बिदि खालामनो आङो पापखौ आं लानो हाया बिदि साननानै बियो माखारैनो अखानायै खोब फुङावनो उथिनानै गावसानि न'आव थांनायसै आरो थांनानै गावनि बिफाखौ बुंहैबाय जे ओरै थोरै बाथ्रा आङो मुलिखौ होबायानो दंमोन नाथाय आंनि बिहाव बिखुनजोआथ' खोब मोजां आंखौ इमान अनो आंखौ इमान माबायो आं इसोरखौ माने बिदि बुथारनो हाया आरो नों दि मुलि हरदोंमोन बै मुलिनि दानगारनाय मुलिखौ आंनो हर जेरैखि जाया नों आंनो बे दानगारनाय मुलिखौ बानायनानै हर आङो आंनि बिहाव बिखुनजोखौ बिदि बुथारनो हाया बिदि बुंनायाव बिफाया मिनिबाय आरो मिनिनानै फिसाजोखौ बुंबाय जे नों दासो फैदो एसे रेस्ट ला आं दा दसे उनाव नोंनो खोन्थागोन बिदि होननानै फिसाजोखौ न' सिङाव थांनो खोन्थाबाय नाथाय फिसाजोआ मानियाखै ओहो आङो इयाव जिरायनो फैयाखै आं इयाव जनो फैयाखै नों आंनो माखारैनो मुलिया रेडि खालामना हर बिदि बुंनायाव बिफाया फिसाजोखौ आखाइयाव हमना बोना लाबोनानै जिङाव थानाय सियाराव फज'बाय आरो बिफायाबो जबाय जनानै खोब मोजाङै बुंबाय आइ नाय न'खरफोराव बयहाबो बिहाव बिखुनजो जों माने एसे एला बिदि दावराव दावसि जाखायोआनो नाथाय बै बाथ्राखौ जुदि बिहामजोआ एसे माने सिरि थाबानो बा बैदि बिहाव बिखुनजोखौ निजेनि बिमा बिफा बायदि सानबानो बेफोर दावराव दावसिया बे समाजाव जाबायदि जाबाय दङ बेफोरो सब गैया जालांजोबगोन आरो दिनै नों बिहाव बिखुनजोखौ बिदि खालामगोन नाथाय जों जि खामानि मावो बे खामानिया गिदिं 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 सानसे नोंनिसिमबो बिदिनो फैगोन नोंहाबो दा उदैयाव गथ' सासे दं साप'ज बि जुदि हुवाखा जायोबा आरो बिबो सानसे नोङो बिनि थाखाय बिहामजो लाबोनांगोन आरो नोंनि बिहामजोआबो जुदि नोंखौ बिदि खालामोबा बेनिखायनो नोङो जिखालि आंनि सिगाङाव बुंफैदोंमोन
इखालिनो आङो नोंनो मुलि हराखै आं आसलते ओरैनो सिम्पोल दै जों जि लोंग्रा दै बेखौसो हरफादोंमोन आं नोंनो आरो नों जेबो गिनाङा नोंनि बिहाव बिखुनजोआ जेबो जाया नाथाय आं खोनानानै खोब खुसि मोनदो आरो आंनि फिसाजोखौ आङो बिदिनो जाथो होनना सानदोंमोन आरो इसोरनि अननायाव नोंनि गोसोखौदि माने क्लियार खालामना होदो बेनो आङो इसोरनि सायाव जोबोद जोबोद साबायखर बिदि बुंनानै बिफाया उथिना थांनायसै आरो फिसाजोआबो मेगन मोदै रथ' रथ' गनायसै आरो बियो आथुरैनो आरो न'आव थांफिननायसै गतिके नोंथांमोना स्ट'रिखौ मा रखम मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्सबो खालाम आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना आं बेफोरबायदि मोजां मोजां स्ट'रिनि भिडिअ लाबोगासिनो थायो गोजोन्थों